Guys, bयखौबो खुलुमबाय आब' रजनी चेनेलाव ओमफ्राय आब' आंखौ इन्ट्रोखौ होनो होबाय नालाय आं होना होबाय आरोना हे गाइस वेलकाम बैक अगेन आब' रजनी चेनेलाव बयखौबो बरनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेलाव नायनानैनो गुवाहाटी बरबारि होननाय मोनसे जायगायाव हा इभिक्सन जादों ओमफ्राय दायो बेनो जोङो जि हायो जोंनि सानजार नोगोरनिफ्राय फैसा एसे डनेट खालामनानै जोङो अनसुंथाइ हैनो नागिरदों आरोना अब्ला भिडिअ'खौ नायलांबाय थादों ada दैमालु लानि न'आव फैदो लोगोफोर ada दैमालु लानि नंगौ ना दैमालु लानि न'आव मोनफैबाय जोङो लोगोफोर जोङो गुवाहाटी बरमुरि ना मा होनो बरबारि बेनिनो जोङो जाथायखौथ' गासैबो मिथिखाबाय आरोना ओमफ्राय बेनिनो जों एसे डनेसन खांदों आरोना ओमफ्राय बाजै लानाव फैदों नै बाजै लानावबो इसानावबो खांबाय आरोना खांसै बाजै नै इसाना आदा लानाव फैदों आदा आगै कफि ओमफ्राय आगै गावरेमा ओमफ्राय आगै गुगुल आङो दासो मोनफैदों आरोना एसे गिदिंखांबाय बिसोरो गथ'फोरा ओमफ्राय आं दासो मोनफैदों आरो खांबाय एबार आब'नि फैगाला न'आव हाबैनो नागिरदों लोगोफोर Uti खालामदों Joti मा Joti आब'नि फैगाला न'आव गिजुबोसो आब'नि फैगाला डेन्जार दंखायो धरन सार लानाव फैदो हेड सार लानाव आं हाई स्कुलनि हेड सारमोन आरोना दा रिटायार जाबाय मादै इखिजाय फैथ'लाय जोंना एक्टरा नै खानाया मालाय आंनि बायसासो जालांबाय खानायानो आंखौ साबस्क्राइबारफोरा हानो खोन्थादो हानांसिगोन खानायखौ हादो मिथिखादोंना मेदामाबो होबाय आरोना हेड सार धरन सारनि नैबे मादैया आरोना जेनेबा आं मेदाम होनबाय आरो सारनि हिनजाव नालाय दे थादो गोजोननाय थाबाय दे बिरादनो बेरायना माबायदि मोनदों एक्सपिरियेन्स मोजाङानो मोनदों ना थाबायनानै गिदिंबोदों नालाय मेंदो आरोना दा मेंनायखौ आरामसे जिरायनानै ट्रेनाव हरसेथ' थाखागोनानो जुदि दिनैनो जोंनि कालेक्सना जुदि मोजां जायोबा जों दा हरावनो थांगोन होननानै सानदों आरो थांगोनाथ' थांगोन ओमफ्राय जोङो टिकेट अनलाइन बानायनांगोन ना टिकेट अनलाइन बनाया अफलाइन जेनेरेलाव हा स्लिपाराव जों मोननाय नंला स्लिपाराव दा मोनखानाय नंला जोङो मैयानो दाननांगौमोन दासो जोङो ओमफ्राय जों माबायाव जेनेरेलाव थांनांसिगोन आरोना जेनेरेलाव खस्थ'बाबो थांनांसिगोन आरो जेनेरेलाव मोनगोन जेबो नङा दे खस्थ'नि उनाव माबा मोनसे ना फिथाइखौबो मोनजागोन खस्थ'नि फिथाइखौबो मोनजायो उननि बाथ्रा खिन्थु दा हेल्प बिराद गोनांथि जाना दं ना गोनां बेखौ माने जोङो हेल्प होनो हाबाथाय एसे गावखौनो गाव माने एसे मोजां मोनना लागोन आरोना गोसोखौ गोजोननाय मोनगोन गावखौनो गाव मा गिदिंबाय थादो नङा एक्सन देखायदोंमोन एसे खस्थ' बे ओंखाम नै आगैया नोंजों फैफादो मा नाम नोंनिया आगै भानुमति मा लिरो बसुमतारी मोजाङानो दे खाथिनि ना बर्डिं थायो आरोना आगै गावरेमाया खाथि बर्डिङा बेयावनो जमा दे मादै लानि दे थादो दे मादै गोजोननाय थाबाय दे जोङो सिमसापुरिनिनो आं समखमनि जों भिडिअ लादोंमोन फैसा खांनायफोरखौ फैसा डनेसन जि हायो हरनायफोरखौ माने भिडिअ खालामदोंमोन आरोना फैसा हैनायखौ बे भिडिअ नुगोन दे थादो दे जोङो नै आब' टुनटुलि लाना दंफैयो आरोना जोंहानि आब' टुनटुलि नङा आरोना मा होनदों
Hi aborojini subscriber viewers hello nोंथांमोनाबो सोरबा donate खालामनो गोसोबा donate खालामनो नै नुवाखैनो र' एसे माथो माबा जादों दे नै आयौ आगैयानो साफाय जादों जोङो माबा आरोना गुमै आर्मि मोनना दंफैयो माने गोजोनपुराव आब'आबो हरबाय आरोना भिडिअ जेबो नङा नैना आब' आरोना जोंनि जायगानि जोंनि बालिगरानि 1 नम्बर बालिगरानिमोन आरो इयाव हाबा जाफैबाय गुमै बिरमलनि बिबाजै आरोना थादो बाय मैन्द्र थादो दै ओखि मालाबा फैगोन आङो दे आं जेबो नङा दे बायनानै माबादो आरोना इयाव प्लेन्टेसन सार सुक्रेसर लाना दंफैयो लोगोफोर एसे मोनाहांबायानो आरो जेबो नङा दे नै सारनिफ्रायबो जोङो खांनानै लाबाय सारमोना काउन्सिलनिफ्राय होखाबाय होमबा अब्लाबो माने एसे जोङो जि दे सार गोजोननाय थाबाय खामानिसो मावबाय दंमोन होमबाबो जों लेंनानै लाबोनाय जाबाय लामानिफ्राय दे थादो सार थेंक इउ गोजोननाय थाबाय ओरै फैलाय आइखौ लिंहरलाय थाब फैनांगोन होनो नै आदा मैथालानाव दंफैयो जों लोगोफोर बिसानावबो हाबबाय आदा मैथाया गैया भइस डाबिं होनो थांदों लखिमपुराव होमब्लाबो जोङो फैबाय आरो हाबबाय आरो आगर गैयै आर'नाइनि भइस डाबिं होनो थांदों माला हाबाखै आथुर जादों गासैखौ लोगो मोनबाय जादोंना बेनिनो जों एसे donate खालामना जों हैनो नागिरदोंमोन आरो ए मनजि मा खबर देहाय नोंना मालाय सिन्था गैया सासेलाय आब'आलाय मा खालामदों नै आंखौ गावनो नागिरदोंमोन माने आंबो गावनो बिबारफोरानो मोजांथार दे नै बाजैया हरबाय आदा मैथानि बिसि सिनायहायो थादो बाजै